थाम्बनेलावहाय जि नुदों आं भिडिअनि गेजेरजों फोरमायलांजोबनो नाजागोन जेसेबां हायो जायफ्रा सम दं आरो सम होनो हायो नायनो हागोन। गोबां डेन्जार जाथाय जागासिनो दं जोंनि बर'फोरनि गेजेराव। दुखु गोनांबो फारसेजों नायोब्ला मिनिथाव बायदिबो जाबाय। बेबायदि जियानो जाया फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम जायफ्रा नायनोबा बांसिनबाबो फैदों, हेटार्सफोरबो फैनो हागौ, मा बुंदों बेलाय, जिखुनुआनो जाया जों सावरायगोन माखासे खोथा। ओमफ्राय बिनिनो आं जाय थाम्बनेलाव लिरदों बेखौबो आं फोरमायगोन। दा खोथाया जाहैबाय, नोंथांमोना गोबां मोनदों जाखानो हागौ जे खौरां जोंहा मानगोनां दिपेन बर' सारमोना बर' बिजोंखौ फोजोबस्रांनायानो थांखि लागासिनो दं आसाम सरकारा, बेफोरबायदि खोथा ओंखारदों। मानो होनोब्ला बिथांमोना सावरायदोंमोन। आं गिबियावनो बुंग्रोनो गोसो जाखायो, भिडिअखौ मानगोनां दिपेन बर' साराबो बा सोरबा लिडाराबो अननानै गाज्रि दामोन। जेया नोंगौ नुबोदों आं बेखौसो बुंनो सानो। बुंनायफ्रा गोसोफ्राव नाङोब्ला अननानै निमाहा होनो हागोन, अपलजाइस बिग्रोनाय थाखाबाय। दाख्लै थांनाय मोनसे भिडिअआवबो मानगोनां दिपेन बर' सारनिफ्राय मोनसे अर्डार फैदोंमोन भिडिअखौ दान गोरोन्थि जानाय। आं दिनै बुंबाय, दा मानसिजों जायो गोरोन्थिया, माब्लाबा बुंनायफ्राव खोथाफ्राव गोरोन्थिया जायो। ओमफ्राय गोरोन्थि जायो नालाय बेखायनो दाननो होनायलाय आं बेखौ हास'नानै गारदों आंबो, आरो माखासेफ्राबो गारदोंदां आंनि आन्दाजावहाय। दा जिखुनुआनो जाया बे थांबाय दे, गोरोन्थिया जायो मानसि हिसाबै। दा बिनिनो सावरायनायखौ नुगासिनो दं जों। बाव मोननैसो खोथा बेरखांगासिनो दङ जे आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायनो नाजादोंमोन बर' बिजोंनि फरायनायफोरनि जेंनानि बागै, नाथाय 1 2 3 खोनथाम 3 टाइम्स रिजेक्ट खालामबाय सावरायनो नागिरनायखौ। सावरायाखै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सोद्रोमाफोरजों। बे गेदेर सोंलु जानानै फैदों। मानो बिदि खालामदों? बिदि खालामजायोबा जों बर' रायजो राजायाबो दुखु मोनो। जायनि जाउनाव जों खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनबावबाय, बर' बिजों माखासे थाखोआ लेखा गैया, बिजाब गैयालासिनो आनजादखौ बा एग्जामखौ लिरनांबाय। बोरै पास जानांगौ बे गथ'फ्रा लेखा बिजाब गैयाब्ला? बे साननो गोनां बाथ्रा। आरो मोनसे गेदेर सोंलुआ बे जाफैबावदों, मानगोनां दिपेन बर' सारमोनजों मानो आसामनि बिजेपि गभर्नमेन्टआ मानो सावरायनो खाबु होआखै बा मानो सावरायाखै, मानो बिसोरखौ नाथ्रोद खालामबाय थादों? खोथाया नैबेसो फैबाय। दाख्लैहाय नोंथांमोना नुदोंमोन, नै उल्थासो जाबायदां फ्रन्ट केमेराखाय आं बेखौहाय फ्लिप खालामाखै। एबसुआ एनडिएनि बिजाथिफोरखौ आबुङै मदद होबाय इलेक्सनाव। दिपेन बर' बड'लेण्ड बुब्लियाव फोसावदोंमोन, माखासे गुबुन पर्टेलफ्राव फोसावदों। दिनैसिमबो गोमानानै थाङाखै बेयो। एबसुजों सापर्ट होजालायनाय बैफोरबायदि सोरखारानो दिनै एबसुनि हारिनि खामानि मावनो थांनायाव, गांनाय उखैनायाव सापर्ट होनो थाखाय सावरायनो राजि गैयाब्ला बेसे लाजिनांथाव जोंजों। दिपेन बर' सारा स्वयं गावनो केम्पेइन खालामनाय बायदि बुंदोंमोन एनडिए सरकारनो सापर्ट। अब्ला दिनै मा जाखो? बे मोनसे गेदेर सोंलु। आरो मोनसेया जाबावबाय, जोङो खुगा खोनागासिनो दङ जे नेपाल, खुगाल' नङा, पर्टेलफोराव नेपाल हादोरनि मन्थ्रिनि लेङाइ आफादगिरि बा अर्थात जोङो सेक्रेटारि होननांगोन, एसिस्टेन्ट सेक्रेटारि। दा बै सेक्रेटारिया बर', जोंहा बे जाहैबाय मुंखौ नोंथांमोना मैयाबो आं भिडिअ होनायखौ जायफ्रा नायदों नुबाय। दा बे बर' आइजोआ बिनिफ्राय मोनसे खौरां जोंनि पर्टेलफोराव, बर'नि गेदेर पर्टेल, बर' समाजजों अनसायजानाय पर्टेलफोराव फोरमायबावदों, नेपालनि बर'फोरखौ सोलोंथाइ फारसे जौगाहोनो बिटिआरनि सिएम प्रमद बर'निफ्राय मदद हास्थायदों रश्मि मेशआ। आं रश्मि मेशनि बे जा हास्थायनाय बुंनाय, आं बेखौ एप्रिसियेट खालामो। निस्सय मान होयो आङो। नोंगौ बर' दङ नेपालावबो, जोंहा मोननांगौ। नाथाय आं मिनिनो ओंखारनाया नैबेसो, नोंथांमोनाबो एसे ब्रेनखौ फिदिंनानै नायोबा मिथिगोन दां। जोंनि आसाम रायजोआवनो बिटिसियावनो बाव होनजायो, आसामखौ बादबाव, आसामाव बेसेबां बिटिसि, आउट अफ बिटिसियावबो बेसेबां जिल्लाफोर दङ, बैफ्रावबो बेसेबां बर' मिडियाम गोलैसोनानै दं। आरो नै एबसुनि खोथाया फैबाय। एबसुआ सोलोंथाइनि बागै सावरायनो नागिरगासिनो दंमोन सोलोंथाइ मन्थ्रिजों, खालामजागासिनो, नाथ्रोद जानाय बायदि खेबथाम फेलें खालामबाय। अब्ला
नेपालनि जोंहा जाय मन्थ्रिनि एसिस्टेन्ट बियो सोलोंथाइनि बागै प्रमद बर' सारजों सावरायनायनि खोथा जोंनि न'नि दावराव दावसियानो क्लियार जायाखै न'नि प्रब्लेमानो मालायनिखौ बोरै जाथि हिसाबै आं मालाय होनाखै खिन्थु जायगाया मालाय जायगा बायदि जाहैबायना बेयाव बोरै बिसिबां पसिबिलिटिया बिसिबांसिम दङ जे बावबो क्लियार जाहैगोन नेपालखौ दोनथ'बाव बिराद गोजान उसुङावनो जोंहा बर्डार बेंगल आंनि हिन्जावनि रायजो दा बेंगल एरियायावबो आं खोनानो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों दाथ' गोबां प्रमद बर' सारनि फैनायाव एजुकेशन प्रसेसा बहुद डेभेलप जादों बे मानिबाय नाथाय आं खोनानो मोन्दों बहाय हाग्रामा महिलारि सारनि दिनावबो बर' बिजोंजों सोलोंथाइ होनायनि माखासे प्रसेसा जाबोबायमोन आरो इभेन ना सेलारिफोर जाहांबायमोन नामा टिचारफोरनि जायफ्रा आसामावनिफ्राय हाबा जाफैदों बिसोरखौहाय टिचारावहाय लानायनि नुदोंमोनथ' लाहांबायमोन ओरैनो एसे माने बिसोरनोहाय सेलारि एसेनो होनानैहाय ओरैनो फोरोंहांसैमोन दां फोरोंसैमोन प्राइमारि स्कुलाव थ' बेबायदि आरोना दा बावबो बहुदावनो बर' मिडियाम गैया बर' मिडियाम गैयैनि थाखाय गथ'फ्रा मा खालामनांगौ जायो गुबुन हारिनि निस्सय हेफाजाब लानो गोनां जायो गुबुन हारिनि बांला रावजों फरायनांगौ जायो इंलिश मिडियामबाबो मादार लेंगुवेजआ जाय जोंहा बियो बांलाखौ लाफादेरनांगौ जायो जोंनि मादार लेंगुवेजआ बर'ब्लाबो थ' बेबायदि आरोना दा बेयाव मा होनगोन उसुंनियानो नै क्लियार जायाखै अब्ला साननो गोब्राब नुहुरो आरोना बेबायदि दा जिखुनुआनो जाया गोबाङा सानो निग्लेक्ट खालामो बर' रावजों फरायनानै जेबो जाया बेकडेटेड जायो बर' मिडियामावसो फरायनांबाय गथ'फ्राबो सानो बर' मिडियामावसो सोबाय आंखौ बिमा बिफाया इंलिश मिडियामाव सोआसै सोर बुंदों बर' रावाबो 8th शेड्युलाव थांबाय हाबबाय आरो इभेन भारतनि बयनिफ्राय देरसिन एग्जाम UPSC इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन बेखौबो बर' रावजोंबो होनायनि मोन्थाय दंसै आजिखालि अब्ला जोंनि रावाबो गोबां गोजौआव थांबाय नाथाय जोंनि रावखौ एप्रिशिएट खालामनो रोङाखै दिनैनि दिनाव खायफा लिडारफ्रा बुङोबा दुखु मोनगोन बर' बिजोङाव फरायनांगोन बर' बिजोङा थैजोबसिगोन बर' बिजोङा थैनायनि लामायाव थांजोब्बाय गेदेर मानसिफ्राबो होनो आं आफादनिबो मुं लाला मानसिनिबो मुं लाला नाथाय सैथो बुङो नाथाय गावनि फिसाफोरखौ बर' मिडियामाव सोदोंना बैसोर बुंग्राफ्रा मालायखौ बुङो बर'जों बर' हाबा जानांगौ गुबुन हारिखौ दाला गाव आरो सानैसो सोरबा बर' हिन्जाव लादों गेदेर माइनासुइसफ्राबो आंखौथ' बुंबावगोन बर' हिन्जाव लाबोदों आं इभेन होनबाबो प्राउडलि बुंनो हायो मालाय स्टेटनिबालाय मा जानो थ' जिखुनु जा बेबायदि आरोना दुखु गोनां बाथ्रा दा एबसु बायदिया एन्टायार एबसुखौ जों माबा होजोबनो हाया दाय होजोबनो हाया मानो होनब्ला एबसुआ मोनसे गोथार संगठन बा आफाद जों बेखौ बयबो मानिनानै लायो नाथाय सासे सानै दैदेनगिरि सोद्रोमाफोरनि थाखायनो दिनै माखासे मानिया मोजां दैदेनगिरिफ्राबो बदनाम मोनफानांगौ बायदि जागासिनो दं थ' बेफ्राव सोरबा खोथा बुङोब्ला मा जासिगोन खायफाया डाइरेक्टलि एबसुखौ बदनाम होदों एबसुखौ माबादों नाथाय नों इन्डिभिजुवेलखौसो बुंदोंमोन बेबायदि लांनायखौ नुनो मोनो जोङो नाथाय गुबुनजोंबा जों फेर फाथिनो हानायखौ नुवा आं बेखौहाय गोसो सिंनिफ्राय बुंदों आरोना गोरोन्थि जादोंमोन अननानै निमाहा खालाम बेखिनि आपडेट दा जोंनि बर' बिजोंनि सोलोंथाइ होनाया बबे बेसेबां लामाजों आं मिथिनो मोनला रायजोफ्रानो बिजिरदो बेखौ निस्सय भिडिअखौ गोसो होनानै नायदोंबा बुजिबाय जानांगौ माब्रै सापर्ट होसेयावबो बोरै दिनै एरखे खालामजादों मानो खार'ना बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों जिखुनु जा आं थाम्बनेइलाव मोनसे होदोंमोन गोबाङा सोंबाय थादों नालाय सोङो एसे जोंखौ फल' खालामग्रा हिसाबै मोजां मोनग्राबो थायो जेसेनो मोजां मोनग्रा दङ बेबायदिनो गाज्रि मोनग्राबो बुहुद दङ बेखौबो आं बुजिगौ अब्लाबो फिसालानि मुंखौ मा दोनखो फाइनाल जाबाय मुङा इभेन सार्टिफिकेटआवबो फैसिगोन एनाउन्स होनोसै आं फाइनाल नेमा मा नेक्स्ट भिडिअफ्राव एनाउन्स होनो हागौ बेखिनियानो आरोना नेनानै था थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ आरो कमेन्ट होनो दाबाव